Today dong आङो राकेश रामसियारि रायजोआव किडनेप खालामनाय जाथाय सोमजिखादों नंगौ साकन्द्रा एबा किडनेप खालामनाय मानसि लांखारनाय जाथाय सोमजिखादों नंगौ बे समाव नोंथाङा सांग्रां थायोब्ला नोंथाङा बे किडनेप खालामजानायनिफ्राय नोंथाङा जानगाराव थानो मोनगोन बे समाव नोंथाङा सांग्रां थायोब्लासो नोंथाङा बे समाव बै किडनेप खालामग्रा जाय बिथांमोना किडनेप खालामनो नाजादों बैनिफ्राय नोंथाङा जानगाराव थानो हागोन नंगौ बे समाव बाक्सा जिल्लायावनो बे जाथाया जादों बिटिआरनि बाक्सा जिल्ला बे बाक्सा जिल्लायावनो बे सोमोनांथाव जाथाया जादों किडनेप खालामग्रा मानसि थामहिनबा साकन्द्रा ओंखारदों गारि गंसे बोलेरो गारि लाबोयो बिथांमोना बा गारियाव लाबोनानै जायखिजाया मोनसे जाथाय बिथांमोना फोरमाय बबेबा मोनसे जायगायाव जा नोंथांमोननि थाखाय मुवा बेसाद रानदों बेफोरबायदि बिथांमोना मोजां बाथ्रा बुङो आरो मोजां बाथ्रा बुंनानै फुस्लायनानै बिथांमोना गारियाव दैखाङो आरो गारियाव दैखांनानै बबेहाय लांगोन बे रोखा नङा नाथाय बिथांमोना किडनेप खालामनो थाखाय जुर जबस्ति खालामदों होननानै बुंदों गोबां गामियारि ओनसोलफोराव बिथांमोना थांनानै बिथांमोना बे जाथायखौ खालामबाय थादों आरो बिथांमोना फुस्लायनो नाजानानै बर' सुबुंफोरखौ थामहिनबा गोथौ सिङाव थानाय बा गामि गोथौआव थानाय सुबुंफोरखौ बिथांमोना बरायनो नाजानाय बा बिथांमोना दैखांनानै बिथांमोनखौ गुबुन जायगायाव लांनो थाखाय नाजानाय बे जाथाया सोमजिखादों नंगौ बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां बड'लेण्ड बुब्लिया लानानै फैदों बाक्सा बर' बाजार राबांगुरियाव सोमोनांथाव आरो गिख्रंथाव बे जाथाया जादों बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय बर' बाजार राबांगुरियाव सिनाय मोनै सानै सुबुंफोरा जयचरन गयारी मुंनि 47 बोसोर बैसोनि सासे सुबुंखौ गावनि न'आव जेब्ला जयचरन गयारीया लांगोनायाव बन सिनबाय थादोंमोन बे बन सिनबाय थानाय समावनो बोलेरो गारि AS01FK 3066 नोंथांमोननो फिन बुंफिनदों AS01FK 3066 नाम्बार बे बोलेरो गारिनिफ्राय सानै सुबुङा ओंखारदों आरो सानै सुबुं गारिनिफ्राय ओंखारनानै बिथांनि खाथियाव थांनानै जों SSB निफ्राय फैदों आरो SSB निफ्राय नोंथांमोननि थाखाय गोरिब गुन्द्रानि थाखाय मोजां मुवा बेसाद राननाय हाबाफारि लादों आरो बेवहायनो नोंथांखौ लेंहरदों होननानै जयचरन गयारीखौ आखायाव हमनानै बोनो नाजादोंमोन आरो बे जाथायखौ लानानै बिथाङा साखाथियावनो थानाय SSB केम्पआव सोंहरदों आरो सोंहरनानै खौरां लानायाव SSB केम्पनिफ्राय रोखा बुंदो दे जोंनिफ्राय बेफोरबायदि गोरिब गुन्द्रानि थाखाय जेबो राहा खालामनाय जायाखै बा राननाय हाबाफारि मुवा बेसाद राननाय हाबाफारि बेफोरबायदि लायाखै होननानै खौरां बिथांमोना फोरमायहरो आरो बे जाथायखौ लानानैनो बिथांमोना जेब्ला बिथांमोनखौ हमना दोननो खोन्थायो अब्ला बै समावनो जाय बिथांमोना सानै बोलेरोनिफ्राय ओंखारनाय नंखाय SSBआ बे जायगानिफ्राय आनज्रायो होननानै बे समाव जयचरन गयारीया रोखा फोरमायदों थारैनो बियो सोमोनांथाव मोनसे जाथाय बे जाथाया बिटिआर हालामावनो जादों बिटिआर हालामनि जे सिमला बाक्सा जिल्लानि सिमला राबांगुरि बे राबांगुरि ओनसोलाव जादों थारैनो बियो जोबोदनो सांग्रांथि थानायनि सम बे समा नोंथांमोनाबो सोरबा जुदि सिनाय मोनै मानसिया बबेबा मोनसे जायगायाव बा नोंथांमोनखौ लोगो मोननानै गोदै बाथ्रा बुङोब्ला गोदै बाथ्रा बुंनानै सोरबा लेंहरदों बबेबा मोनसे जायगायाव थांनांगौ होननानै जुदि फुस्लायफैयोब्ला नोंथांमोनाबो बेनिफ्राय गोजानाव थानाया गोनांथि दङ नोंगौ बाक्सानि बर' बाजार राबांगुरियाव गिख्रंथाव किडनेप खालामनाय नाजानाय जाथाय सोमजिखादों बै बोलेरो गारि बे बोलेरो गारियावनो फैनानै बिथांमोना बे किडनेप खालामनो नाजानाय बे जाथाया सोमजिखादों बिथाङानो जयचरन गयारी आरो बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों जयचरन गयारी मुंनि 47 बोसोर बैसोनि सासे सुबुंखौ गावनि न'नि लांगोनायाव बन सिनबाय थानाय समावनो बोलेरो गारि AS01FK 3066 नोंथांमोना बोलेरो गारि बे बोलेरो गारिनि जे नाम्बार बे नाम्बारखौ नोंथांमोना नोट खालामना ला बबेबा मोनसे जायगायाव जुदि बे बोलेरो गारिखौ नुयोब्ला नोंथांमोना बे गारिखौ हमथाना दोन आरो बिनिफ्राय रोखा नोंथांमोना साखाथियाव थानाय पुलिस बिबान नोंथांमोना फोरमायहर AS01FK 3066 नाम्बारखौ फिन बुंफिनदों AS01FK 3066 नाम्बारनि गारिया लाखिफैनानै गारियाव दैखांनो नाजादोंमोन नोंगौ बे समाव जयचरन गयारी बे गयारीखौ बिथांमोना बे SSB नंखाय SSB मुं लानानै बिथांमोना बे समाव दैखांनो नाजादोंमोन SSB निफ्राय गोरिब गुन्द्राफोरनो मोजां बेसाद मुवाफोर रानदों होननानै बेवहाय लेंहरदों होननानै आखायाव हमनानै बोहरनो नाजादों बिथांमोना मोजां मुवा बेसाद रानदों अफिसाव SSB केम्पआव बिदि होनानै लेंहरफैदों फुस्लायफैदोंमोन आरो आखायाव हमनानै बोदोंमोन बे जाथायखौ लानानै फैला जे बरगयारियाबो फेसबुकनि गेजेरजों
समाजारि बिजोंनि गेजेरजों बिथाङाबो बाथ्रा बुंदों बिथाङा लिरदों रायजो राजाफोरनाव सांग्रांथि जाहोनो थाखाय रायजो राजाखौ सांग्रांथि बिथाङा रादाब दैथायहरदों बिथाङा सांग्रांथि जानांगौनि थाखाय रायजो राजानिसिम मोनसे मिथिहोनाय खौरां होननानै बिथाङा बुंदों बाक्सा जिल्लानि खख्लाबारि समस्तिनि बेन्दोङाव थानाय राबां बर' बाजार राबांगुरि गामियाव सासे मानसिनि नखराव गंसे बोलेर' गारिजों फैनानै गावसोरखौनो एसएसबि नि मानसि जि फाननो फैदों होननानै सिनायथि लायो आरो उनावहाय नखरनि बिगोमाखौ गारियाव गाखोनो ब्रा थिनबाय थायो आरो उनावहाय नखर बिगोमाया सन्देह जानानै साखाथियावनो थानाय एसएसबि केम्पआव खबर लायो आरो फिसाज्लानोबो खबर हरनायाव एसएसबि केम्पनिफ्राय मानसिफोरखौ लाखिना दोननो बिथोन हरो नाथाय बिसोरबो एसे आन्दाज मोननानै नखरनिफ्राय आथुरै ओंखारबोयो बिदिनो गुबुन जायगा थानाफोरावबो खबर हरनानै हमनो नाजाब्लाबो गारिखौ गोबारै सालायनायनि थाखाय हमनो हायाखै होननानै बा हमथाना लाखिनो हायाखै होननानै बिथाङा फैला जे बरगयारिया बिथाङा बुंदों थारैनो बे बाथ्राया थारैनो मोनसे मिथिनो गोनां खौरां मिथिनाय बायदिब्ला बोलेर' गारिनि ग्लास आरो अन्थाइजों खुबैनायनि थाखाय बायलांदों आरो बे समावनो रायजो राजाफोरा बे बोलेर' गारिखौ अन्थाइजों खुबैदोंमोन आरो अन्थाइजों खुबैनायाव ग्लासआबो बायदों होननानै बे समाव बिथां फैला जे बरगयारिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा रोखायै फोरमायथिनायखौ जों बे समाव नुनो मोनदों आथिखालाव सालबारि थाना आरो सिमला थानानि पुलिस बिफाना गोख्रोङै संदाननो थाखाय नाजाबाय दं होननानै मिथिनो मोननाय जादों बिथाङा बुंदों सालबारि आरो सिमला थानानि पुलिस बिफाना बे जाथायखौ लानानैनो बिथांमोना संदाननानै बिथांमोना बे जाथायखौ हमनो थाखाय बिथांमोना नाजाबाय थादों होननानै बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों थामहिनबा बिथां फैला जे बरगयारिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायदों आरो सांग्रांथि थानो होदों रायजो राजाफोरखौ सांग्रांथि थानो होदों जे बिथांमोना सांग्रां जानो खोन्थादों बिथांमोनखौ सांग्रां जानानै जे बिथांमोनखौ जाय बे बोलेर' गारिखौ बबे मोनसे जायगायाव जुदि नुसनबायोब्ला जुदि बेफोरखौ जब्द खालामनो थामहिनबा बिथांमोनखौ हमनानै बे गारिखौ हमनानै दोननो थाखाय बे समाव रोखायै फोरमायदों आरो गारिखौ फिन बुंफिनदों नोंथांमोननि गेजेराव बे समाव AS01FK 3066 बे नाम्बारनि गारि नोंथांमोना जुदि नुयोब्ला नोंथाङाबो बेखौ हमनानै दोननो थाखाय गुरैयै खावलायनाय जादों बे समाव रायजो राजाफोरनि नोंथांमोननो बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जय चरण गयारिया मा बुंदों बे समाव नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों जाथाया थारमाने बोलेर' गंसे गारि लानानै फैदों दानि ओमफ्राय नैबेखिनियाव फिदिंबाय ओमफ्राय आं नैयाव बन सिनबाय दंमोन ओमफ्राय बन सिननायखौ नुनानै बिसोरो नायथा खालामनानै नों ओरै फैनाय जोंनि SSB केम्पआव नोंसोरनि गोरोबनि थाखाय मोजां बुस्थु रानबाय दं बेखौ लांनो नों माबार गारियाव गाखो होननानै ओरै हानहरदोंमोन बेनिफ्राय आं अकस्मात गोसोखांबाय केलकाटायाव आं थांबाय थायोना सम केलकाटायाव ओरैबायदि घटना जादों होननानै नायदावनानै आं फासयफिनदों आरो बे हमस्लाबनो हायासै मा भाषाजों नोंखौ गाबज्रिदों हिन्दीनि हिन्दी साबेसेमोन सानैल' नोंथांखौ मा खालामनो नागिरदों बिसोरो गारियाव गाखोनो होबाय थादोंमोन ओमफ्राय आं गाखोआसै आरो फासयबोफिनदो बेनिफ्राय आं फिसालानाव सोंहरबाय फिसालाजों SSBफोरा लोगो नालाय राजा केम्पआव मा बुस्थु रानदों बिसोरो आंखौ लिंफैदोंमोन होननानै बैबो लोगो केम्पआव फन हरबाय बे SSBफोरा बुंहरबाय बिदिथ' रानाखै एकदम गारिखौ हमनानै लाखि होनना बुंहरनायखाय गारिखौ होसोलांदोंमोन बे मोनहैबायबो बे साबिखौ सेख'लायनायावनो बोरैबा हायासै फिसालायाबो हारसिं जाहैबायना आंनि फिसालाया सेख'हैदोंमोन हायासै जिहेथु नोंखौ माबा मोनसे किडनेपिं खालामनो नागिरदों नामा बे मानसिया बिदिनोथ' सानना लानांसिगोन आगे फिसे सोरबा सिनायखानायमोन नामा सिनायनाया असिना मा हारिनि मानसि होननानै हारियाथ' नुनायाव मा राव रायलायो आं बाङालि बायदि नुदों नुनायाव एसे कलकातानि बायदियानो मोनदां मानसिफोरखौ बाङालि टाइप नुदां हिन्दी रायलायो भाषायाव एसे हमनो हायोना नोंथाङा गारियाव जबरदस्ति सोनो नागिरदों जर जबरदस्ति सोनो नागिरदोंमोन हमहरनो नागिरदोंमोन ओमफ्राय आं फावसयना आरो कलकातायाव आंथ' बिराद गिदिर घटना जाबोखांबाय बेबायदिबो जानो हागौलै होननानै फावसयदों सन्देहआव किडनेपिं लांगौमोन रखम बेबायदियानो जागोन आंनि आन्दाजाव आरो खारामोन ना इसोर नङाबा गारिया बबेनिफ्राय फैनाय आरो बबेथिं थांगोन गारिया बुंनाय हिसाबै बै
भेगुरियावबो थांदोंमोन जोंनि साहा भेगुरि गामि दं भेगुरिनिफ्राय ओरै फैनानै बे आरो जाहानो ओरै लामा गोथौखै हाबबोदों ओमफ्राय आंखौ ग्रोब लोगो मोनफैबाय जोंहाबो रावबो गैया हारसिं बन सिनदों खिन्थु गाखोनायनि भाब लाबायमोन आंबो फिसाज्लाया लेंहरदोंमोन खोमा होननानै बे गाखो आंनाव गोसोखांना होबाय माने बबे SSB आ लेंहरदों होननानै बुंदों नैबे बर' बाजार केम्पआव थानाय SSB खौ लेंहरदों मानि थाखाय लेंहरदोंमोन जानो गैयि गोरिबफोरनि थाखाय मोजां मोजां बुस्थु रानबाय दं होननानै खोन्थाफैदो आरो जिहेतु गारिखौ रायजो राजाफोरा लाखिनो हायासै नामा हायासै बेंदोंमोन जोंनो बेंफिनदोंमोन गारिखौ माबा मोनसे खालामनो हादों नामा आरो आं बन सिननाय थांग्रोनो गारसिनदों सिगांनि ग्लासा बायदों ओरै फैफिननायाव इयाव रायजो राजाफ्रा होसोदोंमोन नामा होसोदोंमोन मोनासै गारिनि नाम्बारफोरखौ लाखिनो हादों ना हायाखै नाम्बारा लाखिनो नै फिसालानाव थागोन नाम्बारा ओमफ्राय आयेननि माबा मोनसे बेबस्था लागोन नामा नोंथाङा जिहेतु आयेननि बेबस्था दा नैबे पुलिसफोरा फैदो सिमला थानानिफ्राय दा लेंहरदों दा मा खालामोनबा थानानिफ्राय फैदों नोंसिनि न'खराव फैदोंमोन फैदों दा लेंहरदों मा होनदों थानानिया मा खौरां होदों नों दा एजाहार होना दोन होननानै बुंदों आरो दा लेंहरदो थांना फैनोसै दा दसे थानानै बुंगोन आरो जिहेतु जाथाया जादों राबां बर' बाजाराव राबांगुरि गामियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जोंनि गामि गफायाव बबेनिफ्रायबा सिनाय मोनै मानसिफोरा फैनानै दिनै जोंनि मानसिफोरनि सायाव जिबायदि मोनसे एबडाक्सननि इन्टेनसनजों फैनानै जाथायखौ खालामबाय दिनै बिथाङा बुंनाय बायदिब्ला जाय जाथायखौ खालामजादों बिथां बुंनाय बायदिब्ला दिनै जाय एबडाक्टर माने जाय गाज्रि गोसो लाना फैदोंमोन बिसोरो SSB निफ्राय फैदों होननानै बुंनानै लाफैदों खाथियावनो SSB केम्प दङ 27 BN SSB बिनिफ्राय फैदों होननानै बुंनानै लाफैदों आरो गोरिब गुन्द्रा सुबुंफोरनो मोजां मोजां जिनिसफोर बेबायदि रानगोन होननानै बुंफैनानै बिथांखौ जर जबरदस्ति गारियाव दैखांनो सेस्था खालामदोंमोन आरो जेब्ला बिथाङा केम्पआव गावनि मानसि थाखानायखाय सोंहरबाय जे बेबायदि नोंथांमोननिफ्राय मानसि थिनहरदों नामा उनावहाय रियेलाइज जाबाय दे बाथ्राया सैथो नङा नंखाय बाथ्रा SSB निफ्राय बेबायदि मानसि फैयाखै थिनहराखै दा बेनि उनावहाय मिन्थिनानै बिथाङा रिफिउस खालामबाय थाङाखिसै उनावहाय बिथांखौ गारिसिम बोनो सेस्था खालामदोंमोन नामा दा बेनि उनावहाय जेब्ला माने बिथाङा नारखा नारखि जाबाय गारिया खारलांनायनि उनावहाय SSB निफ्रायबो मानसि फैनानै होसोलायनाय जाबाय उनावहाय मानसिफोरखौ हमनानैबो मोनदोंमोन नाथाय उनाव माने एसे बादाबादि जानानै नारखा नारखि जानानै बिसोरो बोलोयै खारखुमा लांनो हायो दा बाथ्राया जाबाय बेबायदि समाव जोंनि गामि गफायाव जोंनि बर' रायजोफ्रा दिनै सांग्रां जानानै थानांगोन बिथांमोना किडनेपिं खालामनो फैनायनि मतलबमोन नामा बेखौनो साननो हायो दिनै जिबायदि जों मिन्थिबाय नुबाय बेनिफ्रायथ' बे बाथ्राया रोखा जायो जे बिथांमोना जोंनि गामि गफायाव फैनानै किडनेप खालामनाय बा एबडाक्ट खालामनायनि जिखिनि इन्टेनसन बेखौनो लानानै फैनाय बायदि जों मोनदाङो बेनि सायाव सांग्रांखौबो आरो रायजो राजाफोरखौ स' बेनि सायाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा सांग्रां थानो नांगोन जों गामि गफायाव बायदिसिना रोखोमनि मानसिफोर फैगोन सिनाय मोनै मानसिफोर सोर मा गोसो लानानै फैयो मा थांखि लानानै फैयो जों मिन्थिया माब्लाबा बिसोर माखासे फेसन हमनानै फैगोन माब्लाबा गेस फाहामग्रा माब्लाबा बेबायदिनो बायदिसिना फानग्रा गोबां रोखोमनि बिथांमोना माने महर हमनानै जोंनि गामि गफायाव फैनो हायो दा बिसोरनिफ्राय बलेर' गारिजों फैदोंमोन होननानै बुंदों जोंबो नुदों बलेर' व्हाइट नाम्बार गारि नाम्बार AS01 FKK 0366 FK3066 बलेर' गुफुर गारि सानै मानसि दंमोन होनना मिन्थिदों सानैनिबो सासेया हयथ' एसामिसबो रायलायदों होननानै मिन्थिदों लास्ट मुहुर्तआव हिन्दी रायलायबाय थादों सिगांग्रो गारि नाम्बारखौ नायनानै SSB डिपार्टमेन्टनिफ्राय बुंनाय बायदिब्ला गारिया सोरबा आलिनि नामाव दङ गुवाहाटीनि दा बेबायदि बेखायनो जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बेनि सायाव सांग्रां जानाया दरखार दंसै मानोना मा समाव माबायदिहाय फैनानै जोंनि सायाव आक्रमण खालामो बेखौ जों बुंनो हाया प्रखाखनखौ माबा मोनसे खावलायगोन नामा प्रखाखननि साइडनिफ्राय पुलिसा जाथाय जानाय जायगासिम फैदों बिथांमोना इनभेस्टिगेसन खालामदों सोंलु सोंला खालामफैदों दा प्रसासना बेहाय माखासे रल दङ रलखौ लानांगोन माने बेबायदि जाथायनिफ्राय जोंखौ बा जोंनि पाब्लिकखौ रैखा होनो थाखाय बिथांमोना रल दङ
गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगष्टनिफ्राय 15 आगष्टसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगष्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन